ओंखारबोबायना नोंसोरो? आंना जाबायानो। नै थांसैयानो। दे। थांसै आं सना। मोजाङै था दै, मोजाङै था। आरो बाहेरफ्राव ओंखारनाङा। जागोन दे सना। जागोन दे सना नङा, नों जुदि बाहेराव ओंखारोना आंजों दाम जाबावबाय। नङा, नों मानो बुजिया सना? आं जोंफोरनि मोजांनि थाखायसो बुंदों नोंखौ। जोंफोरनि मोजांनि थाखायसो आं नोंखौ रागा जोंनानै दाख्लै बुफ्लांदों। बेफोरबायदि खालामबाय थानाङा नोङो। जागोन देहाय, आंबोथ' गोरोन्थि मावबाय थायाखैना। गावगाया आंखौ ओरैनोबाबो बुनोल' जाबाय थायो। आं जोबोद दुखु मोनोहाय। नों आंखौ मानो बुबाय थायो? नों आंखौ मानो अनला सिगांनि बायदि? सिगांथ' नों आंखौ गोसथोनाय टाइमाव एसेबां गोदै रायज्लायोमोन। जेब्लानिखि आंखौ नोङो लाबोबाय हाबा खालामना, मास मोननैनिफ्रायनो आंखौ बुग्रा जादों। सरि दे सना, सरि। आं नोंखौ मालाबाबो आखाइ थिखांला, मोनथिबायना? नों जेखि जाया आंनि बाथ्राफोरखौ मानियो आरोना। नोंनि बाथ्राखौलाय मानिखायोआनो माथो। ओंखाम संनाया एसे गोबाव जाबाबो गावगाया आंखौ बुयो। नङा, गावगायानो ओंखामफोरखौ थाब संनानै दोना। आं आरो ओजों उखैना गांना फैयो। नों आरो मोनथिनांगौना। नोंनाथ' एसेबांबो खामानि गैयाना, रुम सिङाव ओरैनो थाबायसो थायो। ओंखाम खिनिखौथ' नोङो टाइम मथे संना दोननांगौना। एसे लेट जाबायानो दे, बेखौनो नों आंखौ बुंनांगौ आरो। दे सरि होनना बुंबायानो आङो दा। आं थांसै दे सना, नोङो मोजाङै था दे। अबावबा नोंनि एक्स हौवाया फैनानै लांफैगोन। दरजाफोरखौ मोजाङै हुक मारिना था। आं नोंनि थाखाय सिनि सापात मेथाइ गासैखौबो लाबोना दोनजोबखाबाय। जागोन दे, नोंबो थाब फैबानो जाबाय आरो। आंनिया गोबाव जागोनलै सना, दिनै मोनाखागोन। खमसे खम 5टा 6टायाथ' जाखागोन। नंगौ? एसेबां गोबाव? एसेबां गोजान लामा, गोबावाथ' जाखागोनानो। जेखिजाया नों गिनाङा दे, आं नोंखौ फन खालामबाय थागोन। ओमफ्राय मोजाङै हुक मारिना थाबानो जाबाय दरजाफोरखौ। जागोन दे होमबालाय थांदो नोङो। मा, आंखौ थानायखाय डिस्टार्ब मोनदों नामा नों? माबा गावगायनानो लोगोफोरा लिंगासिनो आरो नोंसोरनियानो थांनो गोबाव जागोन ना, आरो फैनायाव मोनागोन। बेनिखायनो थाब थांबा मोजां आरो। दे होमबा थाथ' सना, टाटा बाय बाय। आं दिनै खारखुमानो चान्स मोनमारबायलै। भगबान, थेंक इउ दे, थेंक इउ। बरिया चान्स थुदो दानिया। थुदो माने जांगिला फान्थाया आंनि थाखाय सिनि सापात मेथाइ लाबोना दोनदोंनो। आरामसे लोङै जायै थांसै। बिसोरथ' खमसे खम 4टा 5टायावसो मोनफैगोन। दासो 8टा जाबाय। खुदुक टाइम दंबावो आंहा। बाराबा उन्दुबावगोनसो आं 2 घन्टासो। 4:30 बाजियावनो सिखारनांगौ जादों। साला ओंखाम ओंख्रि संबाय थै। आंनि एक्स हौवा थाख्ला, आं नोंजों थांगासिनो। आं मिथिगौ नों आंखौ लाखिगोन होननानै। बे जांगिला फान्थाजों रावबो सैमाया थाबाय थानो हाया बेजों। रावबो फाग्लिया संसार जानो हाया बेजों। थाब थांनांगौलै, अबावबा मोनफैगारगोन। साहाखौ फुदुंनानै लोंनोसै, थांसै। आंनि टेंकिरु सना, देरबावदो। बे बिथाराम गेदेरफोराबो मानो दाबो सफैला? फैबाय थादों होनना बुंदोंमोन माथो। अबावथ' फैना थाखालै बे बिथाराम गेदेरफोराबो। मानसिया ओरैनो खिनो ओंखारखादों। खिनायखौनो लाथाबबाय थादों आङो, बियो फैगोन होननायखाय। मोनफैगोन होननानै खिनो थांलायाखै। बैले दासो। गिदिरफोर एसेबां गोबाव आरो। दखानाव गजा गिदिर नुनायखाय साहा लोंना फैबायलै खापसे गजाजों, बेनिखायनो गोबाव जाबाय खैनाफोर। ओमफ्राय मा जाखो गिदिरफोर, रायज्लायदोंना सेंग्रालाजों? खैनाफोर रायज्लायदोंमोन आङो। नो प्रब्लेम, जेबो प्रब्लेम गैया। लांगोनो मालाय क्लास 10सिम फरायनायबाबो आयं गायदेखौ लांगोनो फसायदों। आं फट' दिन्थिदोंमोन। खैनाफोर लांगोननो। माने खैनाया मोजां जाबानो जाबायनो। आरो ओरैनोबाबो खैना नागिरना मोनखायाखैना। रिस्ता पक्का समझो खैनाफोर। सोरनि रिस्ता? सोर खैना? आं खिन्थु हाबा जाया दे बिथाराम आयं। सोब्बा नागोन गथ'। सिख्ला बैसोआवनो हाबा जायाबा बुरिना जानो नायदो नोङो, हा?
ओइ गायदायं हाबा जादोलै हाबा जादो सेंग्राया मोजांथ' आरो आरामसे उन्दु उन्दु जयै जयै मोनजागोन साख्रियावला खोनाबाय साख्रियावलासो ओरैनो बेखार थिफुला सेंग्रा रखम सानदों नामा नोङो आयं मोनथिखागौ दे आङो आं हाबा जाया आरो जुदि आंखौ बेसेबां फसायदोंबा एसेबां लांनो गोसोबा 20 बोसोरसो नेनो होबाव जोबोद मोजां खोनाथारदों आइ जोबोद मोजां खोनाथारदों होमबा मा खैनाफोर दा रिस्टाखौ केन्सेल खालामनांगौ नामा खालाम नाङा गेदेरफोर नाङा केन्सेल खालामनाङा र' बे गायदा जेबो मिथिया हरगोन होनदोंना हरगोन जिखि जाया हाबानि थारिखखौ थिग खालामबानो जाबाय आं गोसो गैया मोनथिबायना आं गोसो गैयैखौनो नोंसोर जबरदस्तियाव हरसिगोन आरो मा जबरदस्ति नोंनि मोजांनि थाखायसो हरनो नायदों जोंफोर मोनथिबायना आरामसे उन्दु उन्दु जयै जयै जाबाय थानो हागोन मोनथिगौ ना साख्रियावला सेंग्राखौ नोङो बेफोरबायदि केन्सेल खालामनो हो मोनानो नों थांनांगोन हाबा जाथारनांगोन नोङो साख्रियावलाखायनो बा बोरै खामथारदों रखरा मोनियाव मोननाय रखम जाया आं हाबा जाना नोंसोरा हाबा जानो लुबैदोंबा नोंसोरानो जाहै आं जाया नुदों बान्दोर गथ'आ जेबो बुजि मोनखाया खैनाफोर दा केन्सेल खालामनांगौ नामा होमबालाय माथो हाबाखौनो जायानो आयंआ नाङा र' गिदिरफोर केन्सेल खालामनाङा जागोन दे बियो आं नायगोन बेखौ आंबो नायनि बोरै हाबा जाया जेखि जाया गेदेरफोर नोङो हाबानि थारिखखौ थिग खालामबानो जाबाय जागोन दे अब्लालाय बिसोरथ' मागोफोरावनो लांगोन होनना बुंदों मागोआवनो लांथारनोसैनो औलै बेसेबा थाम बिहामजो नांगौ जादोंनो न'आव नांथारगौ जादोंनो बेनिखायनो दे होमबालाय मागोआवबालाय दे जागोन दे मागोआवबाबो दे होमबा खैनाफोर थांसै आङो नोङो गायदा आयंखौ एसे बुजायबानो जाबाय मोजाङै रायनाङा मोनथिबायना रागा जानाङा मोजाङै एकदम थान्दायै बुजायबानो जाबाय होमबानिया मानिगोन खोना दे जागोन दे गेदेरफोर आं बुजायगोन दे मोजाङै थुदो दानिया रांखावरि थांसै थुदो आयोलै बेफोर नोङो औ मालै बेफोरखौ मा नुदों आङो मा नुखो नोंलाय आंलाय मा खालामखो माबालै आंनि बेगाव माने माबा जिफोर दंसोयोना एन्जर हाबदोंमोन एकदम इमान मोजाङै दोनदोंमोन आङो एन्जरा बोरै हाबखो बेखौनो आं नायदोंमोन एन्जर औलै एन्जर हाबदों आंनि बेगाव बेखौनो नायदोंमोन आङो नोङो बेखौनो थारमाने आंखौ अबावबा नोंखौ गारनानै थांनो नागिरनाय रखम मोनदोंमोन ना आरो जेबो सानाखै दे आं सानलायासो जागो दे नोङो बेनिखायनोथ' बेफोरखौ मा नुदोंलै होननानै आंखौ बुंदों एन्जरा बेथो आंनि गस्ला जि जोमफोरखौ अरसि जोबगौमोन आं नायाबा मा जागौमोन देनाय मोजाङै दोन अरसि जामारगोनबो बेनिखायनोथ' आं चेकिं खालामना नायदों र' आं दिनै नायाबा अरसिजोबखागौमोन आं आरो ओरैनो थास्लायस्लाय आरो बेफोरखौनो नायदोंमोन आरो हारसिंबो नालाय ओमफ्राय नोंहालाय मा जाखो थांनायालाय मानोथ' फैफिनखो आंनिया मानि बेगानो थालांदों बै टेबोलावनो दङ दे लां आंलाय सानदोंमोन नोंसोर ससेफोर मोनहैबायानो खोना होननानै ससे मोनहैदोंमोनानो आं आरो मानि बेगखौनो लांनो बावगारदों बेनिखायनो आरो फैफिनबाय आरो दे ओमफ्राय टेबोलावनो दङ गिसोदोंमोन आं हमजाथारसिगौमोन बिखाखौनो गुरुब मोनलायबाय आं जेने थेनेबाबो आं दिनै थांथारगोन हेलौ बिबारि मा खालामदों लाइमोन आब' मा खबर गाज्रिलै आगै बिबारि आं सानदोंमोन गाबोनफोर नोंसानाव थांगोन होननानै थांजागोन ना फै आब' मानो बिदि बुंदों फैजालाया आरो न'आवनो होमबा आं गाबोन थांगोन दे नोंसानियाव जागोन दे आब' फैबानो जाबाय ओमफ्राय दालाय नोंलाय माथो खालामदों आं दा डक्टरनियावसो फैदों र' सनाथि आगैनि थाखाय मुलि लांनो फैदों एसे मोजां मोनबायना आगैया गैयालै बिबारि अबाव मोजां मोननो बांद्रायसो जाबोगासिनो मा मुलि जाबाबो एसेबो मोजां जाया नामा जामारा सानायनि मुलि जाबालाय एसे थामिना थायो ओमफ्राय आरो मुलि जायै खालि गैया साफिनो औलै आगै मा खालामबावनो आरो दे होमबा बिबारि नोंसानाव गाबोन थांबा मोजाङै रायज्लायगोन दे होमबालाय आब' मा जाबावनो आरो गाबोन आब'आ जोंहानाव फैसा बिनोसो फैगोन खोना दा आंबोथ' एसेबां फैसा हरनो हानाय नङा आरो न'आव फैसाबो गैया जादों र'
सनाखौबो फानहैनो हायाखै। आरो हरबाबो आङो लाखसेबा लाखनैल' हरनो हागोन एसेबां 10 लाख 20 लाख गाहाम हरनो हानाय नङा। हामा मोनबाबो आरो माथो खालामबावनो उफाय गैला आब'। मानो होनबा जोंहाबो जोबोद खरसा थांबाय। न'आबो बायना होबाय, न'खौबो गोदानै फाहामफिनबाय। खम फैसा थांखाबाय न'खौ गोदानै लुफिननायाव। बे फाफि बेरामफोराबो मानो जानो मोनो।